हाबा जानो फैदोंमोन ना सोनाफोर जा बिनानावनि एसे भिडिअ लालायबाय आरो भिडिअसो लागासिनो आंहा नै जा माबानिमोन ना इयो नै जा बिदानि फिसाला आरो इयो नै हाबा जानो फैजोबदों समाय लोगो मोनो नै जा आब' खेबजोबना लानोसै आं जा बेवाय जांगिलाखौ मोजां लाखानोसै आङो नै एखे गोम खाथियाव खेबना लाखानोसै आं नै बेवाय जांगिला आंहानि नै सनाफोर गोम खेबना लाखाबाय आं नै देनां नायनो नै मोजां साजायदों नै गोजौआवबो सनाफोर नायनो हागोन नै डेक'रेसनखौ माबायदि साजायदों ओमफ्राय नै बैजों आनै दं आरो नै जोंहानि आनै गेदेर इयो नै जोंहानि आनै गेदेर बियो नै सबसे गेदेरसिन आरो आनै बियो ओमफ्राय नै बेसोरहा नै जोंहानि बाजै उन्दै बाजै गेदेर ओमफ्राय बैसोर सानैखौ देखायसिगोन आं नै आब' आरो नै जि नाटक रोंखागौ इसोर सानैबो बै सासे फास्रा गोजा लानाय आंहानि बिब' असे आयु लाइनाबो फाग्लासो ओमफ्राय नै बियो जानि मादैनि फिसाजो आरो नै लाइन थांबायहाय सनाफोर ओमफ्राय नै आनै इयो लाइनबो गैलाहाय नै हिन्जाव गोदाननि बिमाखौ नुला सनाफोर आङो भिडिअ बानायदों नै र' दा नायनो हागोन आङो भिडिअ लादों नै नै आनै गेदेरखौ देखायफिनसै आं हिन्जाव गोदाननि बिमा नै आनै आंहानि आनै थ' नै आंहानि बिनानाव मादैनि फिसाजो आनै गेदेरनि फिसाजो ओमफ्राय नै आनै आङो भिडिअ बानायदोंसो थां भिडिअ खनसे जमा लाखानोसै आङो नै आंहाना बिनानावा आं बायदिथार नोंबो जानो हायो नै जमा लाजोबसिगोन आङो भिडिअ नै आंहानियाबो थां जोंहानि फेमिलि गोजा आरो सनाफोर नै बेसेबा बुरजाखा जोंहाना फेमिलिया नै नायलांनो हागोन भिडिअ बानायगोन आं र' एसे देनां नायनांगोन ना बेवाय जांगिलाफोरखौबो नै फेमिलि जमा खेबना लाखाबाय आंहा नै देनां नायनो होननानै ना हाबानि जानि बाजैनि फिसाजो ना इयो आब' बाजैनि फिसाजो ना बाजैनि फिसाजो आरो बाजै गेदेरनि इयो नै खेबना लाजोबखाबाय आंनि सोनाफोर गोजौआवबो नायनो हागोन माबायदि साजायदों नै सोर